खोला कामरुप खौसेथि बर' सुबुं आफाद आरो रानि आन्चलिक कमिटि खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै दिनै बेयाव बैसागु फोरबो सेथि बारनि थाखाय बिथांमोना खुंदों। दा सिगां खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै खोला कामरुप जिल्ला कमिटि आरो रानि आन्चलिक कमिटि लोगोसे बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि मोजां मोननाय आरो जोंनि सिबिनायखौ जासिदों। जे बिथांमोनहा खोब खस्थ'नि गेजेरजों दिनै नैबे ओनसोलाव बैसागुखौ खोब मोजाङै खुंफुंनो हाबाय आरो खुंफुंलांबाय। जिहेथु गुवाहाटीनि खोब खाथि ओनसोल, बे गुवाहाटीनि खाथि ओनसोलाव थानाय बर'फ्रा खावसेया राव रोङो आरो खावसेया राव रोङा। गोबाङानो बेयाव बागुरुम्बा मोसानाया मा, दावस्रि देलाय मोसानाया मा, बैसागु बर'नि बैसागु मोसानाया मा, बेफोरनि फारागथिखौ गोबाङानो मोनथिनो मोना। अब्लाबो जे बिथांमोनहा नैबेयाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ ज' खालामनानै जोंनि बर'नि हारिमु एबा आंगोनि जि बैसागु, बे बैसागु फोरबोखौ सेथि खेबनि थाखाय खुंफुंबाय। जोङो बिथांमोननि ओनसोलनि रायजो राजाफोरजों रायलायदों। दा बिथांमोनहा मोनसे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव बुंदों, जिहेथु गोबाङानो बेयाव राव रोङा आरो गोबाङानो बर'नि दामनाय देनाय आरो मोसानाय मुसुरनायफोरखौ बावलांबाय। बिनि थाखायनो नैबे गोदान जोलैखौ जाहाथे बर'नि हारिमुखौ दैखांफिननो हायो, बिनि थाखाय माबाफोर बेबस्था लानो हायो नामा? जों जोंनिफ्राय नैबे ओनसोलनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो फैगौ बैसागोनि सिगां नैबे ओनसोलाव जाहाथे मोनसे मावबादानि गेजेरजों बे ओनसोलनि गोदान जोलैखौ बर'नि हारिमुनि बागै मोसानाय मुसुरनाय आरो दामनाय देनायखौ फोरोंनानै फिन जोंनि हारिमुखौ फोथांफिननाय, लोगोसे राव रोङै जायफोर बर' दङ बिथांमोनखौ राव सोलोंनो थाखाय राव सोलोंनाय मोनसे हाबाफारि एबा फसंथाननि गेजेरजों रावखौ सोलोंफिननायनि बेबस्था लानो हायो, बिनि बागै जोङो सिन्था सरसा खालामदों। दिनै बे समाव जोङो बिटिआरनि बायजोआव गोबां जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादा बैसागो फोरबोखौ फालिबाय थादों। दिनै बेसेबांसो दंबावो नोंथांमोना? जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै 22था जिल्ला आफाद, बे 22था जिल्ला आफादनि फ्राय जिल्ला आफादफ्रानो खुंलांबाय। मोनब्रै मोनबासो जिल्ला आफादा खुंनायनि थाखाय थारिखफोरखौ थिग खालामदों आरो मोननै मोनथामसो जिल्लाया दाबो थारिखखौ थिग खालामाखै। खिन्थु जोंना आन्चलिक लेभेल आरो जिल्ला लेभेलनि गासैबो कमिटिफ्रा फ्राय आच्चा, जों खोला कामरुप खौसेथि बर' सुबुं आफादा जों सानसेनि थाखाय बैसागो रंजालि बैसागो फालिनो थाखाय थांखि लादों। ओमफ्राय जोंनि जिथुनाखि जोंनि हारिनि राव हारिमु गोमालांबाय, ओमफ्राय जोंनि बैसागोफ्राबो गोमालांगासिनो दंमोन। जिथुनाखि गामि लेभेलाव बैसागो खुंनाय माबानाय बेफोरखौ गोमालांगासिनो दं। बेफोरखौ जाहाथे जों खुरायफिननानै लाबोनो हायो, बेनि थाखाय जों बेनिफ्राय सेथि बोसोर, दानि बे फार्स्ट बोसोर, बेनिफ्राय जों आराम्भ जोंनि मिरुनि माबा निर्देश मथे जों फालिनो लादों बेयाव दिनै। आरो दिनैनि जिथु फालिनाय, बेयाव नोंथांमोननि बे साउथ कामरुपनि रायजो राजाफ्रा नोंथांमोनजों माबायदि सहाय होदों आरो माबायदि बाहागो लादों? आच्चा, जोंनि दा बे बैसागु रंजालि बैसागो खुंनायाव बे जायगाया जाहैबाय रानि। जोबोद जों सहाय सहयोग मोनदों जों रायजोफोरनिफ्राय, बेनिखायनो जों खुंनो हाबाय दिनै। आरो बैसागोखौ बिनि रायजो राजाफ्रा माखासे बर' रावखौ रोङा बारा, बे हिसाबै नोंथांमोना बोरै बे बैसागो फोरबोखौ फालिदों? दा जों साननाय मथेबा बा जोंनि थांखि मथे बुंनो थाङोबा, जों बेफोरनि थाखायनोथ' दा रोङैफोरनि थाखायनोथ' बा रोंग्राफोरनि थाखायबो बा रोङैफोरनि थाखाय बांसिन जों जाहाथे बेखौ जों जोंनि जिथुनाखि मा होनो हारिमु बेखौ जों लाबोनो हायो, बेखौ जों नाजादों आरो नाजाबाय थागोन। दानिफ्राय जों आराम्भ हमना लाखादो आरो प्रत्येक बोसोराव जों बिदिनो आवगायलांबाय थानो